खावग्रानि गस्ला गोजा गाननाया गिनानै सेस थाबैजोब्बाय रायजोफोर बेरे खावहैदों जोंनावहाय नै नायबा नै मेना बे टफि हमनाया लै बेरेया आधा खावबायनो दा नुसिगोन र' बोरो बेल' रायजोफोर बेरे खावदों बिदियानो गैला आया नै खावग्राया सेस नायलाय ओरै फैलाय बेयाव फैलाय ओरै फैलाय नै नों ओरै फै नङा हथाब्रा ओरै नाहरलाय नै बेरेया नायलाय बिखुङाव ओइ खुदो गस्लाखौ खुदोलै ना नों गस्लाखौ खुदोब्रा ओइ नोंखौ जोआखै थफिया खुदोब्रा बेरे जाग्रा नोंसोरो सालाबो ओमफ्राय जोजोब्बाय माबोरै सेखो दे ओइ हिसाब गैया नो जोनाया थफिया खुदोब्रा ओइ फथाब सैमाखौ एसे एवदोंलै हनै गिबाय आंनावबो बिखुं सिङाव हाबैबाय दानाबा दे नोजोर बेयाव सरलाय बे गफर दंना गैया हनै बे सैमा गिबावबाय बेरे जाग्राफ्रा गैलालै खारजोब्बायसो नै बेरेया नायो माबैसे जोखो दंना गैला नों थफिया खुदोब्रा थफियाव हनै बेरेया हाया बिदि नङालै बेखौ बिदि खालामा लासै ओइलाय हनै बेयाव दं हनै बै गफरा दं अ बैखौ हानदो बैयाव सेबदो ए खावनाया जायाखै बेरेया देनजारलै जोंनिया नै औ हो बेयाव हो बेखौ होदो बहाय नारसिनदो नै गैथारा बिदियानो र' खावग्राया नैबे सासेयासोमोन गैला दानाबा मोनजाबाय बेरे एसे जाबावदोब्रा अ बै गफुर हानहर बास दे हाना हो सेबहरदो बैयाव होथोरसेयाव बिदैबो दंमोनब्रा सिङाव बिदै दं इलाय बिदै बहुद दं सिङाव दं बेलाय बिदैया नै बिराद दं नै मोनगोन सिङाव बिराद बिदै दं नोंनि खावनाया जायाखिसैलै र' इसको हटाओ अभी रो अरे सब खा ले सब मतलब तुम तीनों भी खा ले रो हनै ए बिमाखौ लाफाजोबदों बहा जानो बेखौ गारहरनोसैलां हा मा खालामगोन र' बेखौ आवलायनायखौ दाबोर मोनसेया थांलाय हा अ इसको लेके अट' जाओ औ ओइखौ लाना फैलाय ओइ दाबोरा खावनो रोङाखैलै लाबोलाय बेखौ बैखौ लाबो सानैखौ लाबो गैया नै मोनाखिसै बारा गाहायाव दं बस ये नहीं होगा अभी र इसमें भी नहीं होगा ये इधर गया इसमें भी नहीं होगा इसमें भी खत्म ये देखो ये खत्म हो गया अभी इसमें है ये बहुत रस वाला है अभी ओरिजिनल वाला है इसमें भी है थोड़ा ये देखो घर का अंदर में था मेरा घर में अभी हम निकल रहे हमको डिस्टर्ब कर रहा था हाँ ये क्या है इसमें है अंदर में है ये लोग खाई दिया ना सब बेरे को बुखार ले
bere gubuk khá देखो देखो इधर भी नहीं है देखो देखो इसमें भी नहीं है थोड़ा सा है वो नहीं होगा यार इसमें खत्म नहीं अच्छा वाला सब गिरा दिया अच्छा वाला था लेकिन इसमें नहीं है अभी ये है ये इधर है इधर है ये इसमें है लगाओ जो खाएगा खाओ अभी फटाफट ये देखो बहुत अच्छा चीज है इसमें खाने वाला भी बहुत अच्छा है कोई खाएगा तो खा सकता है इसमें मिष्टी वाला ओरिजिनल है ये देखो